बे जायगायाव हाबनाय आं दिनै 13 बोसोर जाबाय सनाफोर ओमफ्राय सानना नायदों आंनि हालोदा मा जागोन दिनै बोरायखौ गेंटलखौ हमनानै फैनायजों जानुवारि हाबनायजों खुसिखोब्रि जानायजों सासे बिमानि थाखाय आरो माथो नांबावगौ सनाफोर आं बिराद खुस आरोना बर्थमान खुलुमबाय सनाफोर आंनि जोबान लुबैगासिनो नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायलायबाय सोरबाय मा जेव जेव भगबाननाय महर लानो सनाफोर दामुगै ओमफ्राय दिनै आंना खामानिया बेयावनो सोलिगासिनो दं आरोना माने उदै गाज्रि जादों सनाफोर हालोद टाइट दिनै जेबो एनार्जि गैला आरोना सनाफोर बिमा जालाय फिसा जानानै हामखांबाय दिनै एसे मोजाङैनो खिदों ओमफ्राय गोबानायाबो बन्द जाबाय फिसाजोना ओमफ्राय बिमाया स्टार्ट जाबाय आरोना सनाफोर मिन्थिया मा खारन जेबोआनो मैला बुस्थुआनो जायाखै फाल्थु बुस्थु जायाखै नर्मेलि ओंखाम संदों जादों दालि ओंख्रि जादों गड माने जानाया माने मैया बेयो मा फैनाया बिखुनजो फैनाया माबा लाबोदोंमोन नालाय खाथा निमखि बेखौ मोननै मोनथाम जादोंमोन आङो ओमफ्राय बे खाथा निमखियानो आंखौ गाज्रि मोनहोबाय आरोना ओमफ्राय आं बिनि थाखायनो जाबाय खोमा अबेबा खाथा निमखिया आंजों एकदम सैज्य हाथारा आङो उफ सनाफोर सोर सोरहा बेबायदि जाबाथाय हालोद खाराब जायो कमेन्टआव खिथाहरलाय एकदम उदै एग्लुं माने ओरैबायदि आवाज आरोना सनाफोर आसपासाव मानसि थाबाथ' लाजिनांलायगोन आरोना गाज्रि मोननो नाङा आंना सानफ्रामबोनि खामानिखौसो आं नोंथांमोननो देखायो नालाय सनाफोर स' आंना दिनै हालोदा बे मिन्थिया मा खालामनो हागोन मा खालामनो हाया सुकार मोनाव कि बिखुनजो बिमाया मैया माइरंखौ होफैबाय आरो बे नानिखौ लाग्रा गथ'खौ लाबोबाय आरोना सनानिया बेजों दङ नङाबाथ' आं गैलामोन दिनै लिलि लाला जाजोबसिगौमोन सनाफोर एकदम अपमान मैया बेलासियाव जेने थेने खर' लोबनानै दुगैना लानो हादोंमोन ना स' जेरै दङ ओरैनो दङ बिदिनो रानलांबाय बिदिनो दङ सनाफोर देलायनो मानो जेबो एनार्जि गैला मा जाबावगोनथाय सनाफोर गोदोनानै दं आं बेयावनो गैला आं थैखासिगोनदां दिनै खर'खौनो एकदम थिखांनो हाला आरोना अजन बोरैबा मोनजोब्बाय माने आया बिदि होनदों बोरैबा फिसाजोनो हामगनायखायसो आरोना सनाफोर र' दा मुलि लायनानै जानांसिगोन आरोना जेने थेनेनो बिदि थाबाय थानो हाया बिमा बुरैया बहुद खामानि दङ जों फिसालानि एसाइनमेन्टफ्रानो जोबनो थाङाखै टेनसनसो जाबाय आङो बिरादनो मुलि लायनानै जानोसै दा सनाफोर राखावसि गोरा होनबाय थानाया ओमफ्राय दाना माबा बोरैबा दुब्लासो जानानै होजाबाय आरोना बहाथो मानसिनि देहायालाय सानफ्रामबो गोरायै थाबाय थानो नङा होमबा स' गेग्रेबबाय आंबो एसे बिराद गोबावजों गेग्रेबबाय थागथि बेबो नानिखौ लाग्रायाव फैनायनि जाबजों आरो नैबेखौ सामलायबाय थालायबावनांगौ बेबो बिमाया बिसिनायाव थाबाय नालाय बिमाजोंनो बाथाबबाय थाबाय आरोना थेवबाबो आंथ' जाखायाखै फुंनिफ्रायनो जेबो ओमफ्राय गावसिनि जानायखौ गावसोर मिरामिस संनानै जानो हासिगोन आरोना बिसोरो आं दा ओंखाम गोजा सोमजानानै जालाबायनोसै एसे रायखसिबाबो माजि बेबायदिबो जानांगौ जायो देहानि थाखाय ना मा होनो सनाफोर स' नायलांबाय थादो ब्लग्सखौ फरायै था देहाया मोजां नङाबालाय मा जानो सनाफोर ब्लग्सखौ फुरा इन्टारेस्टिं खालामनो कसिस खालामगोन आं नोंसोरखौ डिसएपइन्टेड खालामा दे सनाफोर सब फरायलांबानो जाबाय ब्लग्सखौहाय बेसे हाबबावनो सनाफोर प्रब्लेमा जाबाय जखन हाबबाय थाखानांगौ नङा होमबा स' ओमफ्राय आं एसे गावखौनो फ्रात फ्रिट खालामनो सेस्था खालामबाय उदैफ्राबो सेप्ता लेप्ता जालांलायबाय आरोना बिदिनो थाबाय थाबाथ' मोजां दा बोथिसे जानो हाफिनबानो एकदम उदैया दुमब्रां जाफिनगोन आरोना आंना एनिवे सनाफोर गावखौनो एसे मजबुत खालामबाय माने आङो मुलि लायनो मोनथ'वाखै आरोना ओमफ्राय आं सानबायबो गाज्रियानो जाबाय जखन स' एसे साफा खालामसै बेखौ मुलि जानानै आं लाखिला मुलिखौबो दा लायगोन आङो बांद्रायबा एकदम दुरबलद्राय जायोना जाया बेबायदिजों खामानि जानाय नङा जेबो स' आं एसे गोरा खालामबाय जि सुनो एसे दङ नालाय बारा गैया जियाबो एसेल' दङ सुला सुलि सुना लानोसै आं गेंटलनिफ्राय फैनायनि उनाव सनाफोर आङो दिनैसो सिंगेल देहायै जि सुनो मोनसिगोन आरोना जेब्लायबो बानानैमोन आङो गेंटकआवबोथ' बानानैनो सुखादों एखमबा बिदाजों गेलेनायाव हारसिंबो सुनो मोन्दों बाट आं न'आव फैनानै जेसेबां लुन जि ओंखारदों आं बानानै सुदों नोंथांमोनजोंनो शेयार खालामजोबखादों आङो एखमबाल' एसे सुनो मोन्दों हारसिङैहाय स' एबार दिनै आङो सिंगेल सुनोसै नानिखौ लानानै इसोर एसे लामाथिं ओंखारलांबाय सनाफोर माम्बार सुला सुलि लानोसै आङो देहाया बारा गसंथेरनो हाया मोनगासिनो दं आरोना स' सुग्रोनोसै आं सुनानै लाग'नो हागौबाय आरोना सनाफोर माने बिखुङाव मानसि गैयाबानो बिखुङाव उन्दै गैयाबानो थाब जाखायो खामानि आरोना भेजाल गैयाबानो एसे थफ्ला लानानै एसे खस्थ' जायो मावनायावहाय ओमफ्राय फिसाखौ आं लांबाय गिदिरखौ नै दाना बाहेरायावसो लामहैनांसिगोन मालायनि थिङावहाय मालायनि बै आलु खेथियाव होनो थिङावसो लामहैनोसै आरोना सनाफोर सान्दुङानोथ' गैया नै लिलौल' ओंखारनाय बेल' सान्दुंजोंलाय आंहालाय मा जि राननो बेयावनो लामलाबायना होनोसै आङो
दा बायदियाव बारा फंखायाबो निहिरानो रानखाया नालाय जासाबबाय जेब्लाखि रानदोला ओरैबायदि ओंखाम उखैबायना फुंनिफ्रायनो 9 बारसो जाबायबा नोङो गारनाया ओमफ्राय सोनाय गैया स' एसे थुमनानै लानोसै आरोना आङो ओंखाम गोजाखौनो सनाफोर एकदम सोमजानानै संख्रि एसे होनानैहाय ओंख्रि जाथ'ला आङो गिथारबाय फिसाखौहाय बेयावनो लामनानै गालांखादों आरोना आङो ओंखाम गोजाखौनो संख्रि एसे लानानै लाबाय आं नै फिसालानि थोरसि फिसायावहाय ओमफ्राय मा होनो माने आङो ओंखाम गोजा जानो हाया गोदोनिफ्रायनो हालुवानि फिसा नालाय जोंहा माने जोंनाव मोनसे नङा मोनसे ओंख्रिया थाबाय थाखायो आरोना निजा न'नि खेथि मावनाय गोदोनिफ्रायनो ओमफ्राय आं आवगोलनिफ्रायनो जेखि जाया आं माने ओंखाम गोजा जानो हाया आं बिराद फालथुखा आलु दरसे सावनायबाबो जागोन रुनायबाबो जागोन नङाबा खान्थाल बेगर गरब्रै गरबा सावनायबाबो जागोन एवनायबाबो जागोन जेबो गैथाराबा सामब्राम एवनायबाबो जायो आरोना सनाफोर ओमफ्राय आं दा उफाय गैया नै एकदम जानो हाया आङो ओमफ्राय उदै गाज्रि जाथारबाबो बिदिनो एसे जानाय जायो स' जानानै लानोसै आङो जानो हायाबाबो दै एसे सोमलायनानै देहायानो थिनबायबा आंखौ सनाफोर मा खालामनो गैया फिसाजो मोना लामाथिं दंहैयो दिनैसो एसे रेहाय ना आङो मानसिफ्रा बुङो गैजा रोङै फिसाया ओंखाम गोजाबाबो जानो हायो ओमफ्राय आं जानो हाया गैजा रोङाबाबो जानो हागौ ना हायामोनथाय हालुवा मावनानै जाबोनाय ओंख्रि ओंखाम निजानो बिफाजों समान मावनानै जाबोनाय आरोना जोङो सनाफोर स' ओंखाम गोजाबा आंहा एसे प्रब्लेम जायो आं हाया आगोलनिफ्रायनो हायाबाबो जानांसिगोन उदैया बिमा बुरिया ओमफ्राय जानानै लागोनसै आं सनाफोर ग्रो मोन्दों एसे मोजां उन्दुनो सानबाबो उफाय गैया स्कुलनिफ्राय फैनाय लोगो लोगो बिमाया जों लेट्रिनाव बेस्थ' फिसालाया मालाबानो साइकेल लानानै खारखोमालांबाय ओंखामानो जायाखै सनाफोर स' टिउसन टाइम जागौलायसै माला जागोन माला लोंगोन नागिरहैनोसैलाय आरो एसे आङो लामाथिं दंना गैया सनाफोर सलाय होआबाबो जारला सलाय होबाबो जारला बैथिंसो दङलायनो लेंहैखाथारसै आङो दखानसिम फैलायबाय आं गैबावासो आरोना सनाफोर बबेथिं सलाय होयो मुस्किलसो ओमफ्राय जों सान्दुं सायग्रायाव मालाय ओइ बिल्डिं लुबायानो आरोना स' जाम नाय गारि मथरानो लिमिट गैया गावसोरलाय बुङो जों फिसा लामा साइडजोंसो सलायो जालायो माथो होनबावनो आरोना गथ' माखा साइकेल सलाय होआबाबो माथो खालामनानै दोनबावनो सलायथोंसै सानबाय गोजां बोथोरबो सान्दुंआनो दासो ज्रो ओंखारदों आरोना हनै दासो मोदानलायनो रोंदों एसेनो स' नैबेयावनो एसे सान्दुं सायलांसै फिसालाखौबो बेयाव नेनोसै बे टार्निंनिफ्रायनो आहा जाहा जाबाय थायो बिसोरो बेयाव थानानैसो गुसुथार खुनो हालायबायहाय आंहाथ' जेराव जिरायो बेयावनो ग्रो थांनायल' खर'आबो अजन ओमफ्राय बे सान्दुं मोननानैसो एसे स्रां मोनबाय आरोना नानि ब्लग्सआव बारा गथ'फोर लाफाजाया दानो कमेन्ट सेक्सनाव अफ जालायगोन आंना मोनथाम भिडिअ आंना फुल भिडिअआव गथ'फोर लानाय दङ मोनथामनिबो कमेन्टआ अफ आं एकदम बेखौ प्रमान मोनथारबाय आरोना ओमफ्राय बेलेग रिजनबा आं बेखौ बुंनो रोंला सान्दुंखौ ज्रोमनो एसे खानाय गोमोन फुजा गुलायबायहाय आङो सनाफोर लाजिया फांजियानो माखौ लाजिनोसै आजिखालि खानाया मोनखाजोबो मैयासो लोबदों नालाय साफानो ओमफ्राय गावनो खानाय गोमोन नुजादों फुनो दे बायद' होननायखाय फुनो होदां एसे गोलावखौ टुइजार गैयाना गुसुंखौ फुनो हागौमोन खानाया मोनजोब्बाय खर'फ्रासो गरम जाना मोनखो ना मा जाना मोनखो आजिखालि माथो खानाय मोननायल' खिथाथारोहाय बयबो थांसै जोंबो र' फिसालाया दाबो फैयाखै बेखौ नेबाय बायदोंमोन बोरायखौ गेंथ'अलखौ हमनानै फैनायजों जानुवारि हाबनायजों खुसखोब्रि जानायजों सासे बिमानि थाखाय आरो माथो नांबावगौ सनाफोर आं बिराद खुस आरोना बर्थमान माने सनाफोर खुसखोब्रि जाहैबाय बिनिफ्राय बांसिन खुसि आरो बिमाफोरनाव थाया आरोना फिसा उन्दै लानानैहाय एकदम बेबायदि नोंनाव जानानै होयोबा बेबायदि घटना जायोबा बिराद मोजां मोनो आरोना नोङो माने आंथ' राजाखौ टिउसनाव दोनलांबाय थायोमोन ना फिसाजो उन्दैखौ बानानैहाय स्कुटिजों ओमफ्राय थांनाय समावथ' जेबो नङामोन लायनाय समाव 5:30 खोमसिलायथारोमोन ना गोजां बोथोर हाबनायनिफ्राय बेनिफ्राय सनाफोर दा बे बाबुनि मिसा जायनाव टिउसन लायो बियो एसे खाथियाव थाफैबाय आरोना सनाफोर स' दा फिसालाया गावसोरनो साइकेलजों थांनो हायो बेनो आंनि खुसखोब्रिया सोरबा माबाफोर सानदोंमोन नामा एक्सुवेलि बेलेगनि थाखाय खुसखोब्रि नङा जानो हागौ खिन्थु जायफोरा आंबायदि बिमा ना ओमफ्राय फिसा उन्दै गोनां गथ'खौ लानानै थोरबो दोनलांनांगौ जायो लायनांगौ जायो बेसोरनि थाखाय महा खुसखोब्रि आरोना बे गोजां बोथोराव जानुवारि हाबनायाव माने जोंथ' बिफाजों थांनानै फैदोंमोन ना डिसेम्बर लास्टआव थांदोंमोन ना फैगौ माने जानुवारि नांफैबाय ना जानुवारि नांनानै थाग थिग बायद'आबो फन हरबाय
गाबोननिफ्राय टिउसन लानोसै ओमफ्राय आं खाथियावनो थाफैबाय होननानै बिदि जायगाखौ खिथाहरबाय आरोना आंहा खुसियानो लाजाला मानो होनबा आं नोंथांमोनजों फैजेननायनिफ्रायनो बा थांनाय जायखिजाया दिननिखौनो आं आपडेट होबाय थाखादों फैजेननायनिफ्राय आंहा मा अबस्थामोन जुदि आं फिसालाखौ टिउसनाव दोनलांनांगौ आरो लायनांगौबा आं गैखालामोन आरोना फिसाजोखौ लानानै आरो फिसाजो उन्दैनि हालोदा मा जागौमोन बे गोजां बोथोराव गिलु बालु गोजांनाय ना नङा होमबा सनाफोर बांसिन जाथारदोंना एबारहाय स' अबस्था गैला जागौमोन आरोना आङो ओमफ्राय बिराद खुसि जाबाय आङो खाथियावनो फैबाय होननायखाय ओमफ्राय आं दाबो खनसेबो थाङाखै सानथाम बा सानब्रै जाबाय टिउसन लानाया ओमफ्राय बे खाथिनि बिमायंजों फार्स्ट टाइम थांदों बेनिफ्राय सेकेन्ड दे थार्ड देयाव गावसोर गोजा थांदों आरोना ओमफ्राय आङो दिनैहाय थांनानै नायहैनो सानदों आरो ओमफ्राय दिनै बायद'आ होनहरबाय टिउसन लाया होननानै मानो होनब्ला स्कुलाव बिसिना स्पर्ट्स जादोंना मेंदों जाहैदों स' आङो माला थांनानै लोगो हमहैगोन बायद'मोननि रुमखौ आं माला नुहैगोन आंबो मिन्थिथ'वा ओमफ्राय खाथियावनो आं आइडिया मोनखाबाय फिसालायाबो खिथाखाबाय बिदियावनो होननानै ओमफ्राय खाथियावनो आरो दा आंहा टिउसनाव लांलाय लाबोनायनि नो टेनसन आरो स्कुलावबो आंना फिसालाया एसे हारसिं थांखाबाय आं दा एकदम टाइमा एसे सर्ट जागासिनो दंना ओंखायनो आं हारसिंनो हगार हरदों आरोना ओमफ्राय बाखि जेबो नङा आं दोनलांफिनगोनहाय उनाव ओमफ्राय दा उन्दैखौ लानानै दाथ' उन्दै लाखिग्रा फैबायना दोनलांनो हाफिनसिगोन आरो सनाफोर नो टेनसना आंनि थाखाय बेनो बिराद खुसखोब्रि आरोना सनाफोर एकदम दसे जिरायगौ रायलायगौ फिसालायाबो थागथि फैबाय नै उरायग्रोलांबाय सनाफोर आङो भिडिअखौबो दोनथ'नोसै बे गथ'खौ एसे होख्लायहैनानै आङो जाहोहैनोसै लोंहोहैनोसै एसाइनमेन्ट दङ बेखौनो फुरा कमप्लिट खालामनानै दोनखानोसै आरो मागोआवबो अबाव थांनाय जायो अबाव मानाय जायो सनाफोर ओमफ्राय जायफोरा बेखिनि शेयार खालामनायखौ फरायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आङो फांफुं भिडिअ साननांला आं मा होयो आं दैलि जालांनाय आंनि घटनाफोरखौसो होखायो नङा होमबा बेनिफ्राय आंना उदैया दाबो थिग नङा दा मुलिबो लायनांनो हागौ खमसे खम आङो 13 बारसो जाबाय सनाफोर गाज्रि मोननो नाङा ओमफ्राय जाय भिडिअ गारदों आं नायफिननोसै आंनिखौबो फुरा फरायलांबाय थाबानो जाबाय सनाफोर गोदानबा साबस्क्राइब खालामनानै गालांदो लाइक कमेन्ट खालामनानै गालांदोलाय स' थेंक इउ स' माच आरो खुसखोब्रिबाव उदै गाज्रि जानायनि मुलि लायनांला बै थांनाय सानै फंबाय बिनानाव जोंजों थायो नालाय बेयावनो स' बिसोर मुलिखौ लाफासिगोन सनाफोर आरो भिडिअखौ लादेरलायबावबाय आरोना सनाफोर आङो थेंक इउ स' माच